बारा गोबाव गैथारला लोगोफोर दाउ बयलार फारामा माने माखासे बुस्थुफोर सफैखाजोब्बाय नै दै टेंकि सफैखाजोब्बाय ओमफ्राय बेनिफ्राय नै बेयो जाहैबाय हिटार बेखौ हिटारखौ बोरै खालामो नोंथांमोना मिथिखाबायना बे हिटार नै बे बुस्थुखौहाय माने जुजाय थुमनानै माने गुदुं खालामो आरो बे थिंनि नै नायनो मोजाङै ये देखो नहीं पूरा गुदुं जाथारो आरोखि पूरा गुदुं जायो जुजायनि ओमफ्राय नैबेबो दङ बरिया आं उन्दैखौ लानानै नायफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बै माखासे दाउनि आदार होग्रा बियो नै दाउनि आदार होग्रा जोब ओमफ्राय नै बाहायबो दोनो दाउ ओमफ्राय मा सिस्टेमै दोननांगौ दाउखौ गोरलै गोरलैखौ नोंथांमोना नायलांबाय था बुंलांबाय थागोन आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन माने जाखाजोब्बाय आरो ना बारा माने खरसा नांला एसे खरसाजोंनो जाबावसिगोन नै बेदि खथा खथा खालामजोबखाबाय आरो ओइसे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सातथा दं माने बेहाय गोरलै गोरलैखौ दोनजोबगोन आरो लोगोफोर दाउसा गोरलै गोरलैखौ दोनजोबगोन आं दाख्लै बुंखादों नोंथांमोननो खोन्थाखादों माने मा सिस्टेम माने बे बयलारनि फिसिनायनि सिस्टेमा माब्रै बेखौ आं नोंथांमोननो दाख्लै खोन्थाखाजोब्बाय बारा गोबाव गैथारला आरो लोगोफोर माने सफैनोसै माने नैबे माखासे आदार होग्रा बियो नैबे आदार होग्राखौ माने लागायखांजोबबानो दाउआ फैसिगोन आरो नै मा सिस्टेम दंखाजोबो सफैखाजोब्बाय आरो बेखौ बसायनानै होजोबनांसिगौ बै माबायाव थिंखि बायदियाव बेखौ बसायजोबगोन आरो लोगोफोर बिराद माने बानाय हायोबा मोजां आरोना लोगोफोर बिराद प्रफिट दङ बानाय हायोबा सोरबाफोर जुदि बानायनो गोसोबा आं सिगांनिफ्रायनो बानायनो थिनगासिनो दं बानायबानो जाबाय बेनो लोगोफोर माने आं नोंथांमोननो जेब्ला दाउआ फैगोन अब्ला नोंथांमोननो आङो भिडिअ लाना फैबावगोन लोगोफोर बेखिनिखौनो आं दिनैहाय दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।